लाजियासै नोंसोरो साला नोंसोरो बिखुनजो बिजामादै उन्दुलायनो नोंसोर लाजियासै आरे थाजान बादोंमोन थांगोन ना माथो लाजियासै नोंसोरो आंजों डिवोर्स जायालाबानो गथ' थालायखानानै जे बेलेग हिनजावखौ लानानै खारदों एलिगेशन खालामदों आंनि सायाव जोबनो गैयै नंखाय एलिगेशन खालामदों बिनिखायनो संसार जाबोनायाव बोरै जाबोदों आं फारि दिनै नोंथांमोना सोरबाया खोनासंनो मोजां मोननो हागौ सोरबाया आंखौ अनसायग्राबो थानो हागौ सोरबाया आंखौ सैयैबो जानो हागौ नाथाय जोङो ससियेल मिडियायाव बयजोंबो सिनाय जानायलाय बे न'खरनि बायदिसिना न'खरनि दावराव दावसिया ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारबाय थानायलाय आं दिनै गावनि मान सन्मान गासैखौबो आं बावगारनानैब्लाबो नोंथांमोननिसिम आं माखासे बिसयखौ आं फोरमायनानै आं फैबाय जाय बिमादैखौ आं गोरबोजों अननानै हिनजाव गदाय दालाथों बेबादि जानो मोना संसार मोजां जानांगौ होननानै आं साननानै आं नांथाबदों बैबादि बिमादैया दिनै आंनि थाखाय गावनि बिनानावखौ बियारै लाबोना फैदों आंनि बिखानि दाहाखौ नोंसोर मा मोनथिनो नोंसोर बादि मानसिफ्रा मा मोनथिनो आंनि थाखाय बियारै फसंफैदों जाय बियारैया नायनो थाङोब्ला सोमोन्दोआव आंनि बिमादैसो जायो आंनि बिमानि बिनानावसो जायोमोन लाजियासै नोंसोरो साला नोंसोरो बिखुनजो बिजामादै उन्दुलायनो नोंसोर लाजियासै लाजिरोङि बै गुन्दी स्टारलिना गुन्दिया आंनि बिमादै जायोमोन नाथाय बेबादि मानसिखौ आं दिनैनि दिनाव आं बिमादै लिंनो हानाय नंला मानो होननानै बुङोब्ला बिसोरो अजयग असभ्य लाजिरोङि गावनि देहा फालांगि खालामनानै जाग्रासो नोंसोरो लाजि सिं दिनै बुंनो थाङोब्ला जाय समाव दिनै जोंनि हाबा जादोंमोन एमजेनि आरो आंनि रिसेपसना बै 28 डिसेम्बरावहाय जोंनि न'आव जेब्ला वेस्ट बेंगलाव रिसेपसन जादों स्टारलिनानि बिमाया आंनि रिसेपसनखौ जानो फैदों बिसौ जायो नालाय आङो बिनि बिमानि स्टारलिनानि बिमानि बिसौ जायो नालाय आङो आंनि हाबाखौ जानो फैदों दिनै बेबादि बैथालि लाजिरोङि सासे गुन्दै नालायक मानसिया दिनै आंनि फिसायखौनो दिनै लानानै खारदों बेसेबां दुखुनांथाव आरो फेसबुकआव नोङो लिरलायबावदों नोङो गोसो गोरोबलायनानैसो नोंसोरो फैदों बाप लाजियासै नोंसोरो साला नोंसोरो बिखुनजो बिजामादै उन्दुलायनो नोंसोर लाजियासै नोंसोर बादि मानसिया रायजोआव समाजाव थानो थाखाय जग्ग नङा नोंसोर बादि मानसिफ्रा थांनानै थानो अजग्ग नोंसोर बादि मानसिफ्रा नोंहा जुदि एसेबां गांनाय दंमोनब्ला नों मालाय हौवाखौ लाना खारमोन ना नोङो मोनथिनाय मोननायावथ' नोङो फालांगि खालामो आं बुंनो गोसो गैयामोन नों देहा फालांगि खालामो नाथाय नोङो दिनै थाङै थुङै नोङो गावनि बिजामादैखौबो नोङो उन्दुनो थाखाय नों लाजियासै गुन्दै